रायजो राजा नोंथांमोना इउपिपिएल दोलोनि इउपिपिएल पार्टिनि एमएलएफोरा बे 15 जन एमएलएफोरा जेननायखाय गोसोआव दुखु मोनदों नामा? गोसोआव गाज्रि मोनदों नामा? गोसोखौ लोरबां मोनदों नामा? नोंथांमोना मालाबाबो लोरबां जानो नाङा। मानोना नैबेनो फोरमान होदों रायजो राजा नोंथांमोन। मानोना नोंथांमोना नुनो मोनबाय जिथुनाखि जोंहा तामुलपुर जे कनस्टिटुयेन्सि तामुलपुर जिथुनाखि समस्तियाव मानाव गेदेर प्रमद बर' सार बिथाङा जे 62,000निख्रुइबो बांसिन भट मोनदों। माने रायजो राजाफोरनि मेन्डेट मोनदों। माने ग्रास लेभेलनिफ्राय लानानै एकदम टप लेभेलसिम माने ओरैबायदि माने रायजो राजाफोरनि 62,000निबो एबभ माने भट मोनदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। जेननाय देरहानाया थाखायो रायजो राजा नोंथांमोन। बे बिसायख'थियाव इलेक्सनाव जेननाय देरहानाया थाखायो। मानोना माने खम बारा नङा होमबा? सोरबा बांसिन मोनबानो बबेबा केन्डिडेटआ बबेबा पार्टिया माने बांसिन मोनबानो बेनो देरहायो। नाथाय गांसे गांनै माने बेबायदिनो 500,000 बेबायदि माबा मोनसे डिफारेन्स जानो हागौ आरोना रायजो राजा नोंथांमोन। बा 10,000 15,000 बेबायदि माबा मोनसे डिफारेन्स जानो हागौ बा जेननो हागौ आरोना। नाथाय नैबे रायजो राजा नोंथांमोन मानोना 62,000 माने भट रायजोफोरनि मेन्डेट मोननाया गोरलै नङा रायजो राजा नोंथांमोन। दा बेनो फोरमान होदों रायजो राजा नोंथांमोन। मानोना इउपिपिएल दोलोआ दाबो माने जोबोद स्ट्रं दं आरोना। बे थांनाय एमएलए बिसायख'थियानो फोरमान होबाय जे इउपिपिएलआ जे ओरैबायदि स्ट्रं, ओरैबायदि माने सिं माने रायजो राजाफोरनि मोनसे दोहौ मोनसे वेब दङ। माने इउपिपिएल पार्टिखौ जे रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनो, जोबोद मोजां मोनो। नैबेनो फोरमान होदों आरोना रायजो राजा नोंथांमोन। 62,000 भट मोननायानो फोरमान होदों आरोना। आरो नोंथांमोना आङो बावैसो रिसेन्टलि फोरमायखाबाय। मानोना जोंहा मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङाबो माने गोबां भट मोननो हादों। माने 59,000 ना 59,000 भट मोननो हादों रायजो राजा नोंथांमोन। 49,000 बेबायदिनो 59 नङाबा 49,000नि गेजेराव मोनसे भट मोननो हादों। रायजो राजाफोरनि मेन्डेट मोननो हादों। थ' बियो मोनसे फोरमान होदों जेनदोंब्लाबो आरोना, जेनदोंब्लाबो बियो फोरमान होदों जे इउपिपिएल पार्टिखौ जे रायजो राजाफोरा जोबोद मोजां मोनो, ओरैबायदि मोजां मोननाय दं। थ' बेनो फोरमान होदों आरोना रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो माने जाय माने गोसोआव दुखु मोनदों, गोसोखौ जेननायनि थाखाय दुखु मोनदों, दुखु मोननो नाङा। गोसोआव लोरबांथिखौ लानो नाङा। माने नोंथांमोना मोनथिखागौ माने बाथ्रायाव दङ माने देरहानायानो देरहाबाय थाखाया। मालाबा बै जेननाय पार्टियाबो सानसे देरहानायखौ मोननो हागोन आरोना, सानसे देरहागोन आरोना। माने देरहानायानो देरहाबाय थाखाया आरोना, सानसे जेननायाबो देरहागोन। थ' बेनिखायनो मोनसे नैबेबायदि वेभ रायजो राजाफोरनि दोहौ, रायजो राजाफोरनि मदद खालामनाय, इसिबां मदद खालामनाय, बे फोरमान होदों उननि समफोराव इउपिपिएलआ पावाराव फैगोन, सरकाराव फैगोन। बियो मोनसे रोखा जादों आरोना रायजो राजा नोंथांमोन। नैबे 62,000 भट मोननायानो फोरमान होदों आरोना। माने आङो गुबुनखौ जेबो बुंनो साना। मानोना माखासे आरो देरहादों होननानै जेननाय पार्टिखौबो इसिबां माने लाजि फोनांनांगौ नङा होमबा, इनसाल्ट खालामनांगौ, बे जानो हाया। बेनिखायनो देरहानाय आरो जेननाया थाखायो। राजखान्थि एबा पलिटिक्सआव देरहानाय जेननाया थाखायो। आरो जेननायानो जे जेनबाय थागोन बेबो जानो हाया, देरहानायानो देरहाबाय थागोन बेबो जानो हाया। थ' देरहाबाय थानाया सानसे समाव बेयो जेनगोन
आरो जाय जेनबाय थानाय बियो गावनि अबिगथा आरो गावनि खस्थ' गावनि माखासे नाजानायनि गेजेरजों बेबो देरहानो हागोन आरो सानसे समाव बेखौ फोथायनाय दङ आरोना रायजो राजाखौ। थ' दिनै बेखिनिखौनो नोंथांमोनखौ खावलायबाय। थ' दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों, थेंक इउ, लाभ इउ अल, थेंक इउ।